2050 जों फैला मेन्डेला दाब्ला मा जाहैगोन माबायदि जाहैगोन जों माने एसे बोरायख्रेबलांगोन आरोखि तो बै कनसेप्टखौ लानानै फाइनालि पार्ट 33 किन्तु कनसेप्टआ जाहैबाय माने नायगिरि बिथांमोननो जों माने 2050 खौसो दिन्थिगोन आरोखि तो बेबायदि कनसेप्टजों दा जोङो सुजुगासिनो दङ हायनामुलिखौ खोब गोजोननाय मोनो बिथांमोना जोंखौ सासे महरगिरि हिसाबै जिखिनि मोजां मोनबोबाय बे मोजां मोनबोनायनि थाखायनो जोङो साफा साफा बर' हारिनि मिथिजानाय महरगिरि जानो हादों दिनैसिमबो रायजो राजाफोरनि अनसायनायखौ नुनानै गोसोखौ खोब गोजोननाय मोनो दा रायजो राजाफोरनि बेबायदि थुलुंगाखौ मोनबाय थायोब्ला निश्चय इयुननि समावहाय जोङो बर' समाजनि थाखाय इयुनावहाय मोजां मोजां सावथुन दिहुननो हागोन जों बेखौनो आसा खालामदों देग्लाय जोङो हायनामुलि एक्सुवेलि हायनामुलि 8 जानांगौमोन 2025 आव किन्तु रायजो राजाफोरनि एसे आलादा एसे मजा होनो थाखाय गोजोननाय होनो थाखाय जोङो मोनसे कनसेप्ट लानानै दायो सावथुन लिरनायाव मुखुब जाबाय दङ बेखौ थारमाने हायनामुलि पार्ट 33 जागोन आरोखि दा हायनामुलि पार्ट 33 होनोब्ला 2005 निफ्राय जागायनानै बेयो 2050 आवसो जाहैगौमोन हायनामुलि पार्ट 33 आ दा ओंखायनो जोङो माने 2025 26 27 बेबायदिनो माने 40खौ बारस'नानै थोंजोङै 50 आव 2050 आव जों फैला मेन्डेला दाब्ला मा जाहैगोन माबायदि जाहैगोन जों माने एसे बोरायख्रेबलांगोन आरोखि तो बै कनसेप्टखौ लानानै हायनामुलि पार्ट 33 किन्तु कनसेप्टआ जाहैबाय माने नायगिरि बिथांमोननो जों माने 2050 खौसो दिन्थिगोन आरोखि तो बेबायदि कनसेप्टजों दा जोङो सुजुगासिनो दङ हायनामुलिखौ स्ट'रिखौ उनाव मिथिसिगोन दानो माने खोन्थाखाजोब्बाथ' उनावहाय खोब माने गोथाव मोननाय नङा आरोखि दा बेनो 2025 आव जिहेथु जोंहा बर'फ्रा मोनसे सिजनखौ जों होसोयो जिहेथु जोंहा सिनेमा दिन्थिनो बेबायदि थाजोर प्लेटफर्म गैया दासो बेखौ खालामनो नाजागासिनो दङ तो सेप्तेम्बरनि गेजेरावहाय बे सावथुनखौ दिहुननो जोङो नाजागोन